जोङो बिटिसिनि सिङाव गोग्लैनाय मोनबा डिस्ट्रिक्ट अलमोस्ट दिनै कमप्लिट खालामबाय। बेनि उनावनो बिटिसिनि बाहेरायाव थानाय जेसेबांखिनि डिस्ट्रिक्टफोर दङ आसामाव जोङो थाबैनो गाबोननिफ्रायनो जों दानायनि जि प्रसेस बेखौ खालामगोन। मानोना दिनै हारियाव समस्या दङ आरो हारियाव जेब्लानोखि समस्या थागोन बेयाव मोनसे नङा मोननै नङा मोनथाम संगठन जोनोम जानो हायो। नाथायबा बे संगठनफोरा जातिनि जि इसुसफोर दङ बेखौ जेरैखि जाया फोजोबनायनि थांखि बा हारिनि मोजां खामानि मावनो थांखि लानानै जोनोम जालांगोन। दा बाथ्राया जाहैबाय दिनै एबसु थानानै बनसुआ मानो जोनोम जादों बेबायदि खोथाया फैनो नाङा। दिनै जों आसामाव नायदों जे आसु थानायनि उनावबो एजेवाइसिपि दङ, बिरलासि सेनाफोर दङ, गुबुन गुबुन संगठनफोरा गावनि हारियाव माखासे समस्या दङ हिसाबै बेफोरखौ फोजोबनो थाखाय बेफोरखौ सर्ट आउट खालामनो थाखाय जोनोम जादों। बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ जोङो क्लियार जानाया मोजां, जिहेतु बर'फोरनि हारायाव थैयाव मोदोमाव बड'लेण्ड सोदोबा हाबनानै दङ। बड'लेण्ड जेब्लासिमावलागि जाया बेवहाय गोदान संगठन जोनोम जागोन आरो जानायाबो गोनांथि दङ। मानो होननानै बुङोब्ला बर'फोरनि लंगेस्ट जि पेन्डिं डिमान्ड बड'लेण्ड जि इस्यु बेखौ जेरैखि जाया फोजोबनांगोन। सोरजोंबा हाया सोरजोंबा जेरैखि जाया, नाथाय बे संगठनफोरा हारिनि जा इउनिफिकेसन बेखौबो लाखिनांगोन। मानोना जों माखासे समाव नुदों माखासे आफादफोरा जोनोम जादों थैदों, बिथांमोननि जा मिशन भिजन एजेन्डाफ्रा क्लियार नङा, बेनि थाखायनो बिथांमोना थैलांनो गोनां जादों समजों लोगोसे। खिन्थु जेथियाल'के जोंनि जा बड'लेण्ड इस्यु बेयो मावफुंजाया अब्लासिम संगठनफ्रा जोनोम जागोन आरो जोनोम जानानै जेब्लासिम मावफुंनो हाया बे बर' हारिनि थाखाय जिथु मोनसे आद्रा सिमां जानानै थागोन। बेनि थाखायनो बनसुआ जेरैखि जाया फर्थ पेजनि जा मुभमेन्ट बेखौ लांनानै मोनसे फिनिशिं होनो नागिरदों। जेरैखि जाया सुबुं दारा खान्थिनि गेजेरजों बड'लेण्ड मुभमेन्टखौ मोनसे फिनिशिं होनानै बर'फोरनि जा लंगेस्ट मोनसे डिमान्ड दङ बेखौ मोनसे मोजां कनक्लुजनाव लाबोनो नागिरदों। होआखै, बड'लेण्ड इस्युखौ बर' रायजो राजाफ्रा नेतृत्व होबोदों। नङाबाथ' बै समाव जायफोरा मोनथाम गाहाम एकर्ड खालामबोबाय बिनि उनावबो दिनै बड'लेण्ड बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जादों? बेनि मिनिङा बेनो जे बर' रायजो राजाफ्रानो बेखौ नेतृत्व होदों। सोरबा बिबानाव थादों बिनिफ्राय ओंखारलांदों, बे गिदिर बाथ्रा नङा। नाथाय जेब्लासिम बड'लेण्डआ जाफुङा अब्लासिम बर' रायजो राजा बेखौ दैदेनलांबाय थागोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बै समावनो बुंदोंमोन जेब्लासिम बर'फोरनियाव सासे हौवा आरो हिन्जाव थांनानै थागोन बै समसिम बड'लेण्डनि आन्दलना जाबाय थागोन। प्लेटफर्म बा मोनसे फाउन्डेसन हिसाबै लानो हायो। दा बिएसए मोनखांनायनि उनाव मोनसे जोङो जेनेबा अट'नमास मोनबाय जे बेवहाय बर'फोरा थायो, बर'फोरा माखासे गांनाय उखैनाय दङ, बे मोनसे रेकगनेसनखौ जों बै समनिफ्राय मोनबोदों। बिटिसिखौ मोनबाय, बेबो मोनसे सेकेन्ड स्टेप, बिटिआर मोनबाय, बेबो मोनसे थार्ड स्टेप। दा बेजों लोगोसे जोंनि फाउन्डेसनफ्रा एसे गोरा जाबोदों। नाथाय जोंनि जि आल्टिमेट गल बेखौ जों जेरैखि जाया जाफुंहोनांगोन। बेजों जोङो लासै लासै थाङै थाङै दिनै जा फर्थ मोनसे एकर्ड जानो थांगासिनो दङ, बर' रायजो राजाफ्रा जेखौ खालामनो थांगासिनो दङ बेखौ जेरैखि जाया मावफुंनायनि सम। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो उन्दै उन्दै जाफोर एकर्डफोर दङ बा माखासे कमप्रमाइजेल जा एकर्डफोर दङ बेखौ खालामालासिनो आल्टिमेट जा गल दङ बड'लेण्डनि बेखौ जोबथा खेबनि थाखाय खालामनांगौ आरो बेनि थाखाय बयबो साखाफारा जानांगौ। नोंथांनियावबो जोंनियावबो बयनियावबो बर'फोरनियाव थै मोदोम हारा बड'लेण्ड सोदोबा हाबनानै दङ। आरो जेब्लासिम बड'लेण्ड जाया, आं दहायनो बुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समावनो जोंनो थिउरि मिशन भिजन फिल'सफिखौ होलांखादों। जेब्लासिम बड'लेण्ड जाया सासे हौवा आरो सासे हिन्जाव थासान्दि बड'लेण्ड मुभमेन्टआ जाबाय थागोन होननानै। माखासे पलिटिकेल सार्थ गावबा गावनि पलिटिकेल आबालाबनि थाखाय माखासे बाथ्रा बुंनो हानाय, नाथाय बर' हारिनियाव जि मोनसे सेन्टिमेन्ट दङ, बर' हारिनि जा गांनाय उखैनाय दङ, बर' हारिनि जा संबिधानिक मोन्थाइफोर दङ इन्डिजिनियास पिपल हिसाबै बे हाया जोंनि, बे रायजोआ जोंनि होननाय बाथ्राफोरा, बे जिहेतु हायानो जोंनि हायाव जुदि जोङो जावनानै नायोब्लाथाय बेनि आजै आजौनिफ्राय जोङो बिथांमोननि बेगेंनिफ्राय बेखौनो मोदोमनायखौ मोनो जे थारैनो बे समाव बै समावबो बे समावबो जोंनि रायजो दङमोन, राजा दंमोन। गतिके दिनै जोंनि जायगाखौ सोरबा सासन खालामजानायखौ रावबो लुबैनाय नङा। जोङो बै समनिफ्रायनो जों गावखौनो सासन खालामनो हादोंमोन आरो बे सासन खालामनायनि अधिकारखौसो नांगौ। बे थेलेबलेब एरेन्जमेन्टजों मालाबा बर' हारिनि गांनाय उखैनायफोरा फिलाप जानो हाया।